गिबियाव जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि बर'नि इयुननि जौगासारनायखौ थांखि लानानै जाय जोंनि बर' रादाब बुथुमगिरिफोरा गावखौ खस्थ' खालामदों बिथांमोन साफ्रोमबो रादाबनि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम आं गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय। नैथियाव बेखौनो बुंथिनो नागिरदों दिनै जों जा बिटिआर सरकारनिफ्राय स्पेसियेलि चिरां आरो क'क्राझाराव थानाय एक्स एनडिबिएसनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे जोङो मोननै जिल्लानि मोनसे जथुम्मा खुंनाय जादों बेंटल कलेज बा बेंटल फरायसालिमायावहाय। बिनि गुबै थांखियानो जादों जोंनि गेजेराव मोननाय आरो मोनैखौ लानानै माखासे गोसोआवहाय गोनो गोथो जाबाय दङमोन। थांनाय एकर्डनि समनिफ्राय दिनैसिम जोंनि एनडिपिफ्रा रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनजोबाखै, बे सैथो बाथ्रा। मोनैनि गुबै जाहोनानो जादों जोंनि एनडिबिएसआ 4036 जोंनिफ्राय लिस्टखौ साबमिट होनाय जादोंमोन। बिनि उनाव माखासे थालांनाय हार्डक'र केडारफोर थालांदों, बिथांमोना 75। बे 75खौ दाजाबनानै 4111 4111 जादों। बेखौ जोङो साबमिट होनानै दा गोदानै स्क्रुटिनि खालामनायनि थाखाय दिनै होनाया लेट जादों गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बे रिहेबिलिटेसन पेकेजखौ। बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जादों, बे बुस्थुखौ जों क्लियार खालामलायनाय जादों। बेनि अनगायैबो जोंहा माखासे केस दङ, जेरै आउटसाइड आसामनि गुबुन गुबुन स्टेटफोरनि केसफ्रा दा जोंनाव कर्टनिफ्राय फैगासिनो दङ सामनजारि। बेफोरखौ जोङो माबोरै समाधान खालामगोन बेखौ लानानै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गिदों। आसामनिफ्राय अरुणाचलनिफ्राय आंहा केस फैदों कर्टनिफ्राय, बहाबा नागालेण्डनिफ्राय, बहाबा मणिपुरनिफ्राय, सोरनाबा मिज'राम, सोरनाबा मेघालया, सोरनाबा बेंगलनिफ्राय फैदों। बेफोर समयसाखौनो जोङो समाधान खालामनो सावरायनाय जादोंमोन। आरो दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो फोरमायनाय जायोदि सोरहाबा जुदि अरुणाचलाव केस दङब्ला, सोरहाबा जुदि नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, मेघालय, बेंगल बायदिसिनायाव एनडिपिनि मुङाव केसफोर दङबा बा बिथांमोननो समन जारि फैदोंब्ला बिथांमोना गोख्रैनो आंनि वाट्सएपआव बे बावैसोनो फैदोंब्ला बिथांमोननि केसखौबो जोङो बोखांनो हानाय बायदि, फोजोबनो हानाय बायदि बै लेखाखौ ओजोंनिफ्राय हरनाय कर्टनिफ्राय हरनाय समन जारिखौ आंनो हरनो थाखाय नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय जाबाय। आरो बेफोर गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो जथायै जोंनि गेजेराव गोनो गोथो दाथाथों। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोननाय मोनैखौ बाथ्रा फाननानै बा थुनज्लायनानै बा थुलुंगानानै माखासेया राजखान्थि गेलेनो नागिरदों, बेनिफ्राय सांग्रां जानांगौनि बाथ्रा लानानै जोङो सावरायलायनाय जादोंमोन। बिसोरखौ मोनसे इनकाउन्टार खालामदों, खिन्थु बे इनकाउन्टारनि उनाव जों फेक्ट बाय इनकाउन्टार प्लान पलिसि खालामनानै बेखौ इनकाउन्टार खालामदों होननाय जादों। गिबियाव बेराफारसे जायफ्रा थैदों बिसोरखौ सार नोंजोंनो सानसे थाफायोमोन होननानै गिबियाव मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट खालामनो नागिरदों। जाय सानै सेंग्राया थांनाय 18 अक्ट'मोन ना, बैथि दाननि 18 अक्ट' साननैनि सिगां, हरनैनि सिगां इनकाउन्टार होननानै बुंदों पुलिसफ्रा। पुलिसनि रिपर्ट बायदियै, न'खरनि मानसिफोरनि बुंथिनाय बायदियै फेक इनकाउन्टार होननानै बुंदों। बेखौ लानानै जोंनि जोंनि बिटिआर सरकारा दा स्टाडि खालामबाय दङ बे घटनाया माबोरै जानो मोना। बिसोरो मोनसे बाथ्राया सैथो, सानैबो म्यानमाराव ट्रेनिं लानाय हार्डक'र केडारमोन एनडिबिएसनि, सासे 42 बेचनि, सासे 43 बेचनि। आरो 42 बेचनि जाय जोमै होननाय थैनाय, बिथांनि बिसियाबो 42 बेचनिनोखा। गतिके जेरावहाय जों एनडिबिएसनि दैदेनगिरिफोरमोन, बिथांमोना जोंनि सरकार, जोंनिनो सापर्टारमोन हिसाबै दाखालि बावैसिमावलागै, सिगां जियानो जायाथों दाखालि बावैसिम बिथांमोना जोंनि सापर्टारमोन हिसाबै सोमोन्दो थानाया पार्टिनि दैदेनगिरिजों, बै समनिबो दैदेनगिरि, दिनैनिबो जोंनि सरकारनि आं सासे सोद्रोमा हिसाबै आंजों सोमोन्दो थानाया बे साभाबिक। मानोना
बिथांमोना मालाबा बिथांमोनाल' नङा साफ्रोमबो NDBESनि केडारफ्रानो आंनि खाथियाव दिनै रिहेबिलिटेसन बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै फैयोमोन आरो बिथांमोन फैनायाबो स्वाभाबिक आरो बिथांमोना जे NDBESमोन बेखौबो आं क्लियार खालामो बेनिखायनो आं सरकारनि जानानै बे बाथ्राखौ रोखा होनो नागिरदों बिथांमोना NDBESनियानो जा बा गुबुन सेंग्रायानो जा बिथांमोना जोंनि बर' फिसा बिथांमोननि थैनायाव जोंहा गेदेर खहा जादों बिनि थाखाय दाहाया जों सरकाराबो दङ किन्तु बेखौ सालिजेरि खालामनानै बियो थारैनो मा टाइमाव मोनदोंमोन बिनि फिथाइखौ जोङो मोननो थाखाय एसे सम लागोन आं बेखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बेखौसो खावलायनो नागिरदों फेरेंगानि मानसिमोन बा सोरनिबा मानसिमोन बेफोरबायदि होननानै दा बुंनायनि टाइम नङा घटनाया माब्रै जानो मोनखो बर'नि गेजेराव बेखौ बिजिरनायनिसो मोनसे टाइम दा बेखौ लानानै राजखान्थि गेलेनायाबो गोरोन्थि सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरदों धुमकेतु बायदि बोसोरनि उनाव फ्ला नुजानानै गोमोरलांनाय बै जोंलारिफोरबायदि दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा जाय गावसोरखौ टप मस्ट इन्टेलेक्सुवेल होननानै बुंगोन बिथांमोना दा पलिटिकेलि सिनारिय' मोनसे बानायनो नागिरनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा बेखौ आं सरकारनि जानानै सोंखारियो जेनुइन मा जामारदों बेखौ जों स्टाडि खालामनायनिसो मोनसे सम लोगोसे मा आफाद होनदोंमोन ULB थांनाय बे दाननि 15 अक्ट'आवहाय माखासे बर' लाइमोनफोरा ULB होननाय मोनसे आफाद आगजुआरि आफाद मोनसे सोमजिहोदों होननाय ससियेल मिडियानि गेजेरजों आं खोनादों आं एक्जेक्टलि नायजोबाखै दाबो मानसिफ्रा बुंलागासिनो दङ थेवबो खोनानाय लेखा आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथांमोननि अबजेक्टिभा मा बेखौ जों दाबो स्ट्रंलि मिथिया बिथांमोना आफाद जानायनि लोगो लोगोनो स्टेटमेन्ट होनानै मा फोरमायनो नागिरदों बेसो जोंनि थाखाय गेदेर साननांगौ बाथ्रा जानो हागौ बिथांमोननि अबजेक्टिभा माने बर'लेण्ड सोरजिनायनि साफ्रोमबो बर'आ बर'लेण्ड सोरजिनायखौ लुबैयो किन्तु जाय बर'लेण्ड सोरजिनायनि अबजेक्टिभजों बिथांमोना दिनै माखासे बाथ्राखौ बुंदों हमनानै ला सिमा बारायनाय एबा दानगारनाय सिमा बारायनाय आरो दानगारनायनि बेलायाव बिथांमोना फंसे बाथ्रा बुंदों जोबथेसालियाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे जोंनि एक्स कमरेडफोर 52सा एक्स कमरेडफोर दङ बिथांमोनखौ लानानै बाथ्रा बुंदों बेखौ नायनानै जोङो साइक'लजिकेलि स्टाडि खालामनो हायो बिथांमोना बेसेबां गोथौसिम हारिखौ बोखांनायनि थांखिजों माने प्रेक्टिकेलि मावनो थांमारदों सन्देह गोनां मानोना लजिकेलि जों स्टाडि खालामना नायोब्ला बिथांमोना पलिटिकेलि गावसोर इनभल्भ थानायनि बाथ्राखौ जोगारदों खिन्थु गावसोरनो पलिटिकेलि इनभल्भ जादों माबोरै इनभल्भ जादों होनोब्ला सिमा बारायनाय आरो दानगारनाय बाथ्राखौ माखासे पलिटिसियानफ्रासो बुंगासिनो दं आरो बेखौ लानानै दिनै सशस्त्र संगठन बा आर्म स्ट्रागल खालामनायनि अबजेक्टिभ थानो हाया होननानै आं बेखौसो बुंनो नागिरदों मानो होनोब्ला जोङो दिनै मालाबाबो सिमा बाराया होनाखै जोंनि मोनखानायखौ नागारगोन होननानैबो जों बुङाखै जेरै सानै लुबैसुला फलाना मोनखानाय मैखौ बाननानै लांनानै खासिवखौ बाननानै लांनानै मैखौ नुहुरनानै खासिवखौ दोननानै माने होसोलांनायनि थाखायनो खासिवखौ जे खोमाना लानांदों जोंनि बिटिआर सरकारा दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बै मैहुर खालामग्रा लुबैसुला फलानफोर बायदि जों मावनो नागिराखै मानोना जोङो मोनखानायखौ लानानै जोङो जा बारायनाय थांखि बे थांखिखौसो जों मावगासिनो दङ आरो बे थांखिखौ बिथां प्रमद बर'नि दैदेननायनि बाथ्राल' नङा सोरबा एनडिपिफोरनि मोनब्रै फेक्सननि एकर्डनि गेजेरजों साननायनिल' बाथ्रा नङा गोदोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे बाथ्राखौ बुंबोदोंमोन गोदोनो कनिकेश्वर नार्जारि मानाव गेदेर बिथाङाबो बे सिमा बारायनायनि बाथ्राखौ थोंजोङै बुंदोंमोन जोंनि आगुनि
दैदेनगिरिफोरा इन्टेलेक्सुयेलफ्रा मेलेमजिबिफोरा बे बाथ्राखौ सानबोदों मावबोदों आरो जों दिनै बेखौनो फल' खालामनो थांदों। बेवहाय सिमा बानायनाय आरो दानगारनायखौ लानानै पलिटिक्स खालामनो नागिरनाय बा आर्म स्ट्रागल खालामनो नागिरनाया आंनि थाखाय एसे सन्देहजनक। गुबुन फारसे मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा बुंनो नागिरदों। जोबथेसालियाव जोबजानाय जोंनि अनजालु सिबिजाथाव दैदेनगिरि बिथांमोन बा जोंनि एक्स कमरेड बिथांमोना दा जेलाव दङ। बे जेलाव थानाय जोबथेसालिनि जोबजानाय मानसिफोरखौ लानानैबो जे बिथांमोना मोनसे गावसोरनि अबजेक्टिभनि ULBनि अबजेक्टिभनि मोनसे पार्ट हिसाबै जे देखायदों बेबो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। मानोना नोंथांमोना मोजां स्टाडि खालाम। आं बुंफिननाया गोरोन्थि जागोन, बुंनो नाङामोन थांनाय बाथ्राखौ। NLB जोनोम जादों जोंनि जेल जाग्राफोरनि इसुखौ लानानै। ULB जोनोम जादों रन्जन दैमारि सार लोगोसे जोंनि माखासे जेल जाग्रा मानसिफोरखौ इसु खालामनानै। मानो? बेवहाय मा पलिटिक्स दङ? मोनामदों, माबा मोनसे मोनामदों पलिटिकेल डायलग बेवहाय। साफ्रोमबो पलिटिकेल एक्सप्लेन खालामनो हाग्रा मानसिफ्रानो बुंगोन बियो पलिटिकेलि इनभल्भ जाबाय। बेयो थार। बिथांमोना जुदि उदांस्रिनि बाथ्रा लानानै बा बर'लेण्ड सोरजिनायनि बाथ्रा लानानै रिभलिउसन खालामनो नागिरदोंबा बे जे थार रिभलिउसन खालामग्रा हान्जा नङा बेयावनो जों हमदांनो हाबाय। सोरबा पलिटिकेल पार्टिखौ रायाथों मानो गावसोरनो पलिटिकेलि इनभल्भ जादों। मानो दिनै रन्जन दैमारि सार बा जोंनि 52 सा जेल जानाय मानसिफोरखौ इसु खालामनानै आर्म स्ट्रागल खालामखो बा खालामनायनि बाथ्रा बुंखो? मानो बेखौ लानानै जोंनि माखासे मानसिफ्रा रिभल्ट खालामबाय बा स्ट्राइक खालामनायनि बा रेलि खालामनायनि बाथ्रा सानबाय थादों? दिनै मोनसे बाथ्राया रोखा। आगुनि सरकारनि समाव रन्जन दैमारिया जेल जादों। आगुनि सरकारनि समावनो जेल जानानै 10 बोसोर दिनै मानसिफ्रा जेलाव दंगासिनो दङ। 17 बोसोर रायजो खुंनो हानाय, 17 बोसोर आसामजों एलायन्स सरकार दानाय, 17 बोसोर भारत सरकारजों एलायन्स थानाय बै सरकारा मानो रन्जन दैमारि आरो जोंनि 52 सा जेल जानाय एक्स NDB कमरेड एबा लिडारफोरखौ बख'नायनि थाखाय थांखि लायाखैमोन? मानो नाजायाखैमोन? बे जोंनि थाखाय गेदेर कुइसन। मानो दिनै प्रमद बर' बिथांखौ सोंखारिदों? मानव गेदेर जोंनि चिफ मिनिस्टार बिथांखौ मानो सोंखारिदों? दिनै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो BTR सरकारा आसाम सरकारखौ खावलायनानै हम मिनिस्ट्रिनिसिम मोनसे मेसेज हरनो हादों जे जेरावहाय 27 जानुवारि 2020 मायथाइयावहाय 3थि बर' एकर्डआ जानानै थांबाय। बर'फ्रा सान्थि रायजो जानो नागिरबाय। गतिके आयेन बायदियै जोङो बेखौ एकर्डनि समावहाय बख'नो हायाखैब्लाबो बावैसोनो जों बिथांमोनखौ बख'नायनि राहा लामा लानांसिगौ होननाय लेखा हम मिनिस्ट्रिनिफ्राय ग्रिन सिगनेल होनाय जाबाय जे बिथांमोननो केसखौ आसाम स्टेटसिम ट्रेन्सफार हरनानै फारियै बख'लांनायनि राहा लामा लादो होननानै अलरेडि अर्डार हरबाय। आंखौ बुंनो होदो। अर्डार हरनायजों लोगोसे प्रेक्टिकेलि माखासे टेक्निकेल प्रब्लेमनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ मोनसे स्ट्रेटेजि लादों जेरावहाय रन्जन दैमारि बिथाङा गावनो भिक्टिम सासे मानसि हिसाबै बै केसाव बेवहाय माखासे टेक्निकेल बेले-बेजे फैगोन नामा हरखाबै मावोब्ला होननानै साननानै बिथांखौ जेलनिफ्राय जानगार दोननानै माखासे खामानिखौ जोङो इनडाइरेक्टलि मावनो लागासिनो दङमोन। दिनै बे समावहाय सोरबा स्ट्राइक खालामनाय, सोरबा रेलि खालामनाय, सोरबा बेखौ लानानै आर्म स्ट्रागल खालामनाय, बेखौ नायोब्लाथ' होमबा रन्जन दैमारिखौजों लोगोसे 52 सा जोंनि जेल जानाय मानसिफोरखौ बख'जानोसो बादों। होमबा जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाया बे खामानिखौ मावनो नाङा, बिथांमोना बेखौसो लुबैदों। आसाम गभर्नमेन्टआ हम मिनिस्ट्रिखौ रिकुवेस्ट खालामनाङा, नोंथांमोना ग्रिन सिगनेल होनांगौ बिथांमोननि केसखौ NIA केसखौ ट्रेन्सफार खालामहरनानै बेल होनांगौ होननानै। जोंलाय मानो मावनो होमब्ला नोंथांमोना जुदि बिदि सानोब्ला? नोंथांमोना जुदि स्ट्राइक खालामनानै लाबोनो हायोब्ला बा सोरबाया आर्म स्ट्रागल खालामनानै रन्जन दैमारिखौ बख'नो हायोब्ला होमबालाय नोंथांमोनानो लाबोदो, जों बिटिआर सरकारा आखाइ थिखांनोसै। बेसो कुइसन फैदों। जाय खामानिखौ प्रेक्टिकेलि जोंनि प्रमद बर' बिथाङा
मावगासिनो दङ। आसामनि चिफ मिनिस्टार मानब गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मावगासिनो दङ। दुखुनांथाव बाथ्रा। जों बुंथिनो गोसो गैयामोन। बे मेसेजआ थांनानै जुदि गुबुन मोनसे महर लायोब्ला दायनिगिरिया खिन्थु जों नङा। जाय मेसेजखौ जोङो दिनै मिडियायाव होनो गोसो गैयामोन बेखौ जोङो दिनै क्लियारलि होनो बाध्य जाबाय। सार मोनसे खोथाया गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों। बर' हारिया जेब्लासिम हाथियार लाना सोमावसारदों बै समनिफ्रायनो बर' लाइमोनफोरखौ हाथियार नङा हाथियार लागा होननानै मोनसे सन्देह लानानै फेक इनकाउन्टार खालामबाय थादों। नाथाय बे थासारिया दासिमबो दङ बिटिआर साक्ति जाखांनायनि उनाव। बे खेत्रआव नोंथांमोना सरकाराव फैनाय हिसाबै माबायदि खामानि मावगोन? जोंनि स्ट्रेटेजिया रोखा। जोंनि गेजेराव जोङो गावनि फिसाफोरखौ ब्लाडसेड खालामनायखौ लुबैया। बे खोथाया स्पष्ट। खिन्थु मोनथिस्लाबाजासे सोरनिबा फाव फान्दायनायावहाय गावनि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो थांनायाव सोरखौबा इनकारेज होनानै गाज्रि खामानि मावनायाव माबा मोनसे हरखाब जाब्रबथाय जायोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौथ' जों लानो हाया। मानोना हरखाबै जों बेखौ मिथिस्लाबाजासेनो जालांदों। जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जाथावना नङै मोनसे सिमाङावबो साननो हायै मोनसे जाथाय। आरो बेखौ जों मालाबाबो जाहोनो नागिरा। आरो बेखौ जोंनि बिटिआर सरकारा इनभेस्टिगेसन खालामगोन आरो बेखौ जोङो संदाननानै सैथोआ मा बेखौ जोङो दिहुननो नागिरगोन। जाबनाय आरो दानख'नायखौ लानानै दायो मोनसे थासारिया राजखान्थि बायदि सोलिगासिनो दं। बे खेत्रआव नोंथांमोना बिटिआर सरकार जानानै दाजाबनाय दानख'ना माब्ला नोंथां मावगोन आरो माबायदि प्रसेसआव दङ आरो बिनि जायफोर माने एलिगेसन होबाय थादों बिनि सायाव मा क्लियारिफिकेसन दङ? जोङो जारिमिन आरो प्रेक्टिकेल बेखौ स्टाडि खालामनो गोनां। जारिमिन बायदियै जोंहा सोरनावबा बिनांगौनि गोनांथि गैया, नङा होमबा? जोङो 7000 बोसोर जाबाय बे बर' हादोराव आसाम बुरलुंबुथुर जौगोनायाव रायजो जाबोनाया। 7000नि उनाव जोङो गासैबो खोमानानै लादों। दिनै जोंनि अस्तित्वआ गैयै बायदि जालांदों। बेवहाय जोंहा बिनांगौनि गोनांथि गैया, बे बाथ्राया सैथो। खिन्थु दिनैनि बे डेम'क्रेसि हादोराव जेरावहाय जोङो डेम'क्रेटिकलि मावनो गोनां खामानि, बे खामानिखौ मावनो थांनायाव माखासे हेंथाया फैखायो, बे साबाय। आरो बे हेंथा गोनांखौनो हेंथा गैयै खालामनानै जोङो मावनो थांगासिनो दङ। दानिया हेंथाया जोंनि मानसियासो होदों। गुबुनफ्राथ' खाबु लाखागोन। जोंनि मानसिफ्रा होखारलाबायदों। जोंनि हाखौ जोङो थरसेबो होगारा। आरे बाबा दुलाराय नर्थ इस्टआनो जोंनिमोन होनबा जोंहा माबा गोरोन्थि जागोन नामा? मोनसे समाव लवार भुटानाबो जोंनिमोन। लवार भुटानावबो बर'फ्रा दिनैसिम रायजो जानानै दङ। बांलादेशनि माइमेनसिं एरियाबो बर'फोरनिनो मोनसे थावनिमोन। नेपालनि मोनसे पार्टआबो बर'फोरनिनो थावनिमोन। बेखौ जों बुंनाय नङा। गोदोनि हिस्ट्रि, आगु हिस्ट्रियासो बेखौ बुंदों। बिदि होननानै जोंथ' गासिखौबो डिमान्ड खालामनो हाया। आरो बिदि होननानै बुरलुंबुथुर जौयेनखौबो जोङो नागारनायाबोथ' जोंनि बाथ्रा नङा। आरो जों नागारनायनि बाथ्राखौबोथ' बुङाखै। जोंहा जा दंखायो बेखौ जों नागारा। जोङो जा बोरै बारायनो हागोन बेखौसो जोङो नाजागासिनो दङ। मोनखानायखौ नागारनायनि बाथ्रायानो थानो हाया बेवहाय। बेखौ लानानै मानो पलिटिक्स खालामदों जों बुंस'नो हाया। आरो बे पलिटिक्स खालामनायनि गुबै थांखियानो जादों बिसोरो मालाबाबो गावनि अस्तित्वखौ, सेल्फ इन्टारेस्ट, जायखौ अस्तित्व होननानै बुङो बिथांमोना, बे सेल्फ इन्टारेस्टखौ खोमाना लानानै महान मोनसे इन्टारेस्टखौ बिसोरो मालाबाबो माने नागिरा आरो। जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव डिबेट जालायबाय थादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा गावनि मोनखानाय हाखौ फाननो थांगासिनो दङ, खोमानो थांगासिनो दङ बेफोरबायदि होनदों। मबेबा पावारखौ खोमाना लादों होनदों। बेफोरबायदि गोबां सोंखारिनाया पलिटिक्सआव बे थाखायो। खिन्थु जों खावलायदों सोंखारि जोंनि सरकारखौ पजिटिभलि रायजोफ्रा नेगेटिभ लायै बायदि सोंखारियोब्ला गाहाम जायो, बेखौसो जोङो खावलायो। मुंख्लंनि न'खरा माबा मोनसे जास्टिस नामा जेरै स्वाभाबिक बे 3 गथ' सानैया अलरेडि जिउ गोमाबाय। बे सानैनिनो सासे दा रान्दि जानानै थालांबाय। आरो 3बो रान्दि जानायाबो जोंनि एक्स एनडिएबि वार्कारमोन। 2 थैनायाबो जोंनि एनडिएबिएसनि वार्कारमोन। 3बो एक्स एनडिएबिएसनिनो मानसिखामोन। गतिके 3हाबो खिन्थु बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजनि लिस्टआव दंखायोमोन, हार्डकर केडारनि लिस्टआव। सोरनि थुलुंगानायाव मा गोरोन्थि मावनो थांखो बे सोमोनांथाव जादों। बिसोरो मिथिनानैबो मिथियै बायदि हयथ' सोरजोंबा दैदेनजादों खोमा। दा बेखायनो बाथ्राया स्पष्ट।
जोङो बे हिन्जावसा जाय हिन्जावसाया दिनै रान्दि जाबाय बिनि मोननांगौ मोन्थायखौ बियो मोनखागोन एक्स एनडिएफबि वर्कार हिसाबै। बिनि अनगाबो जोंहा एनडिएफबिआनो थांनाय थामथि बर' एकर्डखौ एबसुजों लोगो नांनानै लाबोबाय जेब्ला एक्स एनडिएफबि वर्कारफोरनि साफ्रोमबो मानसिफोरनि पारमानेन्ट थांना थानायनि राहा लामाखौ जोङो जेराव लानो नागिरखादों आरो बै हिन्जावसायाबो बे लिस्टआव गोग्लैखागोन बे सियर।